Hello everyone, welcome back to my channel. So गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय. So नोंथांमोनाथ' गोबाङानो मोनथिखाबाय जाना थांनाय जाथायनि सायाव नोंथांमोना गोबाङानो मोनथिखाबाय जे टमी नार्जारी आरो मनीष स्वर्गियारी जोंनि बर'नि एक्टर आरो एक्ट्रेस प्राइवेट भिडिअ भाइरेल जानायखौ नोंथांमोना गोबाङानो मोनथिखाबाय. So बोथोरा बेखिनिमान ओरैबायदि गरम जागासिनो लोगोफोर एकदम भिडिअ बनायनो असान्ति जागासिनो थेवबो आङो सानबाय नोंथांमोननि गेजेराव बेनि बागै आङो भिडिअ बनायनो लुबैथारबाय. सासे नङा सानै नङा साथाम मा जाजोबखो जोंनि बर' सिख्लाफोरा मान सन्मान बिमा बिफानि मान सन्मान जाजोब्बाय बर' हारिनि मान सन्मान जाजोब्बाय बर' कालचारखौ गुबुंले खालामजोब्बाय. माखासे एक्टर एक्ट्रेसफोरखौ बुंगासिनो आङो जायबा बेबायदि गाज्रि आखु खालामनायाव प्राइवेट भिडिअखौ लाखुमानानै सानसे समाव भाइरेल जानानै थाङो मानि थाखाय जेन बिदि जाथाय जाखांनायनि उनाव गावनि बिमा बिफायाबोथ' नुनो हागौ बेफोरखौ गावनि बिमा बिफानि मान सन्मान सानग्रा मानसिया माने बेफोरबायदि जायो. दिनै आं नोंथांमोननि गेजेराव फंसे बाथ्रा बुंनो सानदों दे लोगोफोर बेबायदि भाइरेल जानाय बा बेबायदि दागि थानाय एक्टर एक्ट्रेसफोरखौ नोंथांमोना जोंनि बर' कालचाराव लाबोफिननो एबा नुनायखौ लुबैफिनो नामा? आं मालाबाबो लुबैया. बिदि मानसिया जोंनि कालचाराव दा फैखासै लोगोफोर जाय जोंनि कालचारखौ गुबुंले खालामग्रा जाय जोंनि कालचारखौ बदनाम खालामग्रा बिसोर दा फैसै जोंनि कालचाराव. दिनै आं लाजिनायबो मोनदो दुखुबो मोनदो रागाबो जादो. दिनै भाइरेल जानायखौ जोङो दाल' नङा सिगांनिफ्राय नुबोगासिनो भाइरेल जानाय जाथायखौ जों सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो थेवबो मानसिफोरा मानो सांग्रां जानो रोङाखै मानो गावखौनो कन्ट्रल खालामनो रोङाखै बेफोरबायदि गाज्रि आखुखौ मानो सिमा बारलागासिनो जों दाल' नङा सिगांनिफ्रायनो जों बेफोरबायदि भाइरेल जानायखौ नुबोगासिनो थेवबो जोंनि हारिनि गेजेराव थेवबो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि भाइरेल जानायखौ जों नुनो मोनबायानो थायो. इयुनावबो जों बेबायदिनो नुलांबाय थासिगोन नामा? आरो आं मोनसे खोथा खावलायदो मैया जाना थांनाय जाथाय टमी नार्जारी आरो मनीष स्वर्गियारी बिथां सानैया जि भाइरेल जाबाय बेयाव माखासे मोजां एक्टर एक्ट्रेसफोराबो बदनाम मोनफादो नाम जाफादो. पाब्लिका बुंनो हमबाय हेलेनानि नाम पाब्लिका बुंनो हमबाय पन्सिनि नाम पाब्लिका बुंनो हमबाय सुदेम स्वर्गियारी बिथांमोननि नाम. दिनै साफा सानै एक्ट्रेसनि थाखाय मोजां एक्टर एक्ट्रेसफोरा बदनाम जानांगौ. जुलिनि सिगां बेबायदि फिजिकल रिलेशन लाखिनाय जोंनि कालचाराव फैनानै जोंनि बर' कालचाराव फैनानै मा सोलोंथाइ होबावगोन इयुन जेनेरेशनफोरखौ मा सोलोंथाइ होबावगोन उन्दै बिनानाव फंबायफोरखौ मा सोलोंथाइ होबावगोन. स' लोगोफोर बे नोंथांमोननि आखायाव जे बिथांमोनखौ कालचाराव नुफिननायखौ लुबैया बे जोंनि आखायाव. पाब्लिकनिसाय गिदिर जेबो जानो हाया सन्माननिसाय गिदिर बुस्थु जेबो जानो हाया. बिथांमोनखौ जों एसेबां जोंनि कालचारा डेभेलप जाथों जोंनि हारिमुवा गेवलांथों जोंनि बर' हारिया जै जाथों जोंनि कालचारा डेभेलप जालांथों होननानै जोङो बिथांमोननि एलबाम भिडिअफोरखौ नायो शेयार खालामना होयो सापर्ट खालामना होयो नाथाय बिनि गेजेराव बिथांमोना सिं बेबायदि गाज्रि खालामबाय थाबाला बेफोरबायदि सोर प्राइभेट जालायनायफोरा भाइरेल जालांबाय थायोबा बिसोरनियाव जों मा एक्सपेक्ट लाखिगोन फिउचाराव बिसोरनियाव जों मा आसा खालामनो हागोन फिउचाराव जे जोंनि कालचारखौ बर' कालचारखौ बिथांमोना आवगायलांनो हागोन मा आसा खालामनो हागोन जों लोगोफोर मा आसा खालामनो हागोन. आरो आङो जोंनि पाब्लिकनिसिम खावलायो जे बिथांमोना जि भाइरेल जाबाय बेयाव माखासे एक्टर एक्ट्रेसफोरखौ लाफायाबा हामगौ नामा आं बेखौ सानो. आरो मोनसे बाथ्रा लोगोफोर भइस मेसेज भाइरेल जादों वाट्सएपआव हरनाय ना माने मिथिया नोंथांमोना खोनासंना लाग्रो. बे गावसिनि कालचारनि मानसिफ्रानो सोरबा हरखुमालायनानै बिदि जादोंनो ओमफ्राय मिथिंगा मोनाथ' गेमस्रि मोनाथ' फानखाजोबोसोमोननो ओमफ्राय गेमस्रिया बेवहायसो लावदुमखौ लोगो मोनदोंनो कन्ट्राक्टरनो फानखायोमोननो गेमस्रिया ओमफ्राय बेवहायनो लावदुमखौ बिदि लोगो मोनदोंनो आरो मिथिंगा मोनाबो बिदिनो हेलेनायाथ' हेलेनाना ओंखारनोल' बाखिसैनो फाग्लानो. ओमफ्राय बे भिडिअआ ओइदिनखालि जेनिफारा मनीषनि एक्स मोननो होमबा टमीया सोरांजों दङमोननो ओमफ्राय होमबा बिसोरो मोनसे शुट खालामदोंमोन नामा बेवहाय मनीषजों टमीजों बेयाव बिसोर सानैखौ नुसनहैखादोंनो जेनिफारा ओमफ्राय जेनिफारा नुसनहैनायाव बिदिनो नुसनहैबाय नालाय
माबाजों मनिसजों गारलायबायनो ओमफ्राय सोरांनोबो खिथाहरबायनो सोरांजों टमिजोंबो गारलायबायनो बिदि जादोंनो सोर जाखो बे सिख्लानि रावाबा सोर जाखो सोर मा दासिमबो क्लियार जायाखै खोमा जायबा बेबायदि भइस मेसेज हरदोना बे सिख्लाया सोरनोबा आं सानो आरो जेन गुबुन एक्टर एक्ट्रेसखौ बुंनायनि सिगां हातबार साननानै नायग्रो जेन बेफोर बाथ्राफोरा सैथो नंगौना नङा दानि जुगाव ससियेल मिडियाखौ बि केयारफुलहै बाहायनांगोन लोगोफोर बि केयारफुलहै जेन माबा मोनसे भिडिअ बनायनायनि सिगां सोरनोबा माबा मोनसे मेसेज हरनायनि सिगां सोरनोबा माबा मोनसे भइस मेसेज हरनायनि सिगां सानग्रो जे बिथाङा मा बुंनो नागिरदों आरो बे बाथ्राया सैथो नंगौना नङा जे नोंथांनियाव जेबो प्रुफ गैयालासिनो डाइरेक्टलि बिदि बुंनो हाया जेन सोरबा एक्ट्रेसा बिदिनोखा सोरबा एक्ट्रेसाबो बिदिनो सोरबा एक्ट्रेसाबो बिदिनो दा टमी नार्जारी बिथांना भिडिअ भाइरेल जानाय लोगो लोगोनो माखासे मोजां मोजां जोंनि एक्टर एक्ट्रेस जेरै आब' हेलिना पन्सि सुदेम सना रामसियारि बिथांमोनाबो नाम मोनफाजोब्बाय दिनै लाजिथावना बाथ्रा बे भइस मेसेजखौ बिथांमोना खोनासंदोंबा बेसे गोरबोआव दुखु मोनदों बिसोरो स' सोरखौबा बुंनायनि सिगां सानग्रोनाया नायबिजिरनाया मोजां नामा आं बेखौ सानो प्रुफ नांगौ जायोना मोनसे माबा मोनसे बाथ्रा बुंनायनि सिगां प्रुफबो दिन्थिनो हानांगोन स' बिथां सिख्लाया सोर जाखो ना सोर जाखो बिदि भइस मेसेज हरबाय आरो दा पुरा भाइरेल जागासिनो आरो इउटुबाव बहुत गोबाङानो होगासिनो स' चान्स मोनदों होननानै गासिबो मोजां एक्टर एक्ट्रेसफोरनि नाम लानाया गोरोन्थि जाद्रायदों आं बेखौ सानो मोजां आखु खोन्थिनानै फेमास जानो नाजायो ना गाज्रि आखु खोन्थिनानै फेमास जानो नाजायो जायनि जाहोनाव बिसोरो गावसोरनि प्राइभेट जालानायफोरखौ भिडिअ क्लिक खालामो मानि थाखाय मा मोनसे लेथ्रा आखु खालामबा जेन जों बेखौ भिडिअ क्लिक खालामनानै दोनगोन बेबोथ' मोनसे बाथ्रा दा जों बिदिसो बुंनांसिगोन जे माखासे मानसिफोरा गावखौनो भाइरेल जाजानो लुगैयो नामा जायनि जाहोनाव गाज्रि आखुफोरखौ गाज्रि भिडिअफोरखौ भिडिअ क्लिक खालामनानै दोनो भिडिअ शुट खालामनानै दोनो मानि थाखाय बेफोरबायदि भाइरेल जानोसो नामा जेन सिगांनिफ्रायनो नुबोगा बिदि गाज्रि खामानि मावनो थांनायनि सिगां लोगोफोर आं फंसे बाथ्रा बुंदो बिमा बिफानि सन्मान आरो गावनि सन्मान गावनि नखरनि बाथ्रा गावनि नखरनि खानदाननि बाथ्राखौ सानना नायोब्ला एसे मोजां जागोन नामा स' बिदि खालामनायनि सिगां बिथां टमी नार्जारिया बा मनीष सर्गियारी बिथाङा साननायबा मोजां जागौमोन बेफोरबायदि भाइरेल जानाय एक्टर एक्ट्रेसफोरखौ नोंथांमोना कालचाराव लाबोफिननो सानोना लोगोफोर जोंनि आखायावसो जुदि बिदि मानसिखौनो आरो कालचाराव लाबोफिनोबा इयुन जेनेरेशनफोराबो बिदिनो सोलोंफिनगोन बिसोरनि जाथायखौ बिसोर मोनसे मिउजिक भिडिअ बनायनानै बाबा मोनसे मिउजिक भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे मोटिभेशनल स्टोरी बनायनानै मा सोलोंथाइ होगोन गावसोरनो जुदि बेफोरबायदि बदनाम लाखाबायबा गावसोरनो जुदि बेफोरबायदि दागिखौ लाखाबायबा मा फोरोंगोन इयुन जेनेरेशनफोरखौ बेखौसो नांगौ आं खावलायो जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजान जादो गावनि मान सन्मानखौ मजबुत खालामनानै लाखिदो गावखौनो कन्ट्रल खालामनानै लाखिदो मोजां लामाजों दावगालांदों मोजां लामाजों साक्सेस जालांनो नाजादो बेखौनो आं खावलायो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि बुंनाय बाथ्राखौ एसेब्लाबो मोजां मोनबायबा शेयार खालामना होगोनखौ माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननिसिम आङो निमाहा बिखाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं गोजोन्थों